सनितपुर जिल्लानिनो सासे रोंखा राखा थांनाय जोंनिनो सासे मेथाइ खनगिरि जिथुनिखि जोंहा जिथुनिखि आरज मेथाइ बे फिल्माव जिखिनि आरज मेथाइ खनदोंमोन जालांबाय थांनाय देवबाराव बिथांनिनो बान्द्रा आसार दङमोन डिस्ट्रिक्टनिफ्राय गोख्रों भाबै माखासे बेवहाय नुजाथिनो हानाय जायासै दा बिथां रुंसारि आलारि बसुमतारी मुङैबो जों दिनै गासै बे बियाबाव बिथांनि मुङैबो बयखौबो जाहाथे बिथांनि आत्माया सोरगोरायजों अरायसम आलो गोजोन थाहैनो हायो बेखौनो जोङो दिनै गोसोखांनानै सिंनि प्रसान बावनाय हाबाफारिखौ लादों आरो लोगोसे बयखौबो बे हाबाफारियाव बाहेराव सोरबा गसंनाय दङब्ला आरो लोगोसे जोंहा गोदान थानसालियाव जिरायहैनाय बिथांमोनखौबो जायगा गैयाब्लाबो फैनानै लोगोसे सिंनि प्रसानखौ बाहागो लानो थाखाय खावलायबाय बयखौबो गसंनानै खावलायबाय जागायबाय नोंनिनो बोर सास्रिनाय हास्थायनाय